मा होनो गाबोन थामफुराव माखासे होनाय जागोन बेहाय एटलिस्ट 1200निबो बारा दङ बेयो 3 लाख बयबो मोननाय जागोन बेयाव चेक राननाय जागोन थारैनो बेयो मोनसे जोबोद मोजां प्रग्राम आरो बे मेगा प्रग्राम बेखौ लानानै आं गोजोननाय मोनदों आरो जोंनि जेनाखि अफिसियेलि जों खामानि मावनाय बे खामानि मावनायखौ दिनै मुस्रि बा जोंनि आसामनि CM चिफ मिनिस्टार बिथांनि खोथा बायदियै दिनै मावजानाय जादों आरो जोंनि जेनाखि बिटिआरनि चिफ सारनि नाजानायाव बा जोंनि गासै दैदेनगिरिनि नाजानायाव दिनै बे जादों जों बेखौहाय दिनैहाय बुंनो हागोन आरो बेनि सायाव जों गोजोननाय दं माखासे बेबायदिनो माखासे मानसिफ्रा बेनि सायाव गोजोननाय गैया मा गैया बे बाथ्राया बे पार्सनेल खोथा खिन्थु एस ए होल हेन्ड बि एस ए लिडार हिसाबै दिनै आं more than 2000नि मानसिखौ आं दिनै रिहेबिलिट खालामजेननो हाबाय बा होबाय बेनि सायाव आं गोजोननाय दं थ' मालाया पार्सनेलि गोजोननाय दं गैया आं बेखौ बुंनो थाङा गोजोनाबा मा गोजोनाखै बेहा गावनोनो एन्सारा गावनावनो थागोन थ' जेखि जाया मानो दिनै मेक्सिमाम मानसियानो दिनै बेवहाय रिहेबिलिटेट जागोन बेयाव मानो गोजोननाय गैया जानो थ' जेखि जाया मानो मानसिफ्रा बुंबाय थाथों मानसिफ्रा बुंनाया बियो जेबो मिनिंलेस जागोन गाबोन नोंथांमोना नुगोन आरो जों जयैनो सावरायबावगोन गाबोन बेवहाय एकदम स' मानसिफ्रा बेयाव फैगोन आरो जों बिथांमोननि मोखांखौ एसेब्लाबो जों गोजोङै बा रंजानाय मोखांखौ जों नुनो मोनगोनखौ जों बेनिफ्रायनो हमनो हागोन जे बिथांमोना गोजोनदों जोंनि माखासे लेंगुवेजखौ जोंनि महर मोखांफ्राबो खोन्थायो जों गाबोन नुगोन नोंथांमोना निस्सय गोजोनदों मानोना आरोबाव जोंनि गेजेराव माखासे रिहेबिलिटेसननि बाथ्राखौ लानानै जेरै आसाम पुलिसाव दाख्लैगाव केबिनेट डिसिसनावहाय फाइनाल जाबाय जे आसाम पुलिसनि थाखायबो आरोबाव बेयाव मेला बायदि रिक्रुइट खालामनाय जागोन अब्ला वाइ नट बेयाव जोङो बाहागो लानानै सोरबा मोनोब्ला मानो गोजोना जानो गोजोनगोन निस्सय बे जायफ्रा गोजोना बुंदों बे पार्सनेल खोथा बेवहाय जोंनि रायजो राजा सापर्ट गैया आरो जोंनि इन्टेलेक्सुवेल सापर्ट गैया आरो जोंनि जेनाखि आन्डारग्राउन्डनि एक्स आन्डारग्राउन्डनि लिडारफोर बेवहाय जोंहा बिसोरनि सायावहाय गोजोननाय बे बेक्तिगत खोथा आं एडिजिपि एसपि स्पेसियेल ब्रान्च हिरेनाथ सारजों रायज्लायनानै फैदों जेब्लानो दाख्लै डिक्लेयार खालामदों बे समावनो आं थांनानै कल खालामनानै गावगा डाइरेक्टलि लिंहरनाय जादों बे समाव टेबोलाव जों रायज्लायदों मोजाङैनो जेनाखि थाबोनाय बे थाबोनायखौ बावैसोनि उनावनो बेखौहाय होनाय जागोन आरो बेयो बेबायदिनो आरोबाव मोनसे प्रग्राम बानायनाय जागोन बे प्रग्रामनि दारै बेखौ होनाय जागोन दा जोंनि गेजेराव बे थाबोनाय बेनि सायाव लानानै माखासे एम्फौ जादों खर'आव आसा बे 1 मास 2 मास नेनाया मा खोथा दङ माइ गायनोबाबो नों 2 माससो अखा हायाबा नेखानांगोन दा बेबायदि हिसाबै जोङो मावदों लिडारफ्रा जेसेबां खस्थ' खालामनानै मावदों बेखौ दिनै गाहाय थाखोनि मानसिफ्रा मिन्थिया गासैबो मोनजानो लुबैयो नंगौ थिग जों बुंदों मोनगोन आरो जोंनि दानिखि आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङानो गोख्रों रावजों बुंदों जे जेसेबांखिनि एनडिएफबि दङ बिथांमोनखौ रिहेबिलिटेट खालामनाय जागोन आरो बिनि थाखाय थख' बाजेटबो खालामखाबाय अब्ला जों वाइनो मानो फोथायनो हाया बेनिखायनो जों दिनै नुदों मैया दाखालिबो माखासे मानसिफ्रा मालायनि खोथा लानानै हयथ' सोरबा पलिटिकेल एंगेलजों माबा मोनसे इन्सपिरेसन होनानै बेबायदि गन्डगल खालामनायनि मोनसे सृष्टि खालामदों जानो हागौ खिन्थु जों नुबाय थादों माखासे मानसिफ्रा बेजों जों गोजोना बेजों जों थांनानै थाया होननाय बाथ्रा मानसिफोराबो जानो हागौ आंनि सन्देह दा बेनिखायनो जोङो बेखौ साबधान लानांगोन जोंनि समाजाव आरोबाव जों गन्डगलखौ लुबैया जों रिहेबिलिट जाजानायखौ लुबैयो सोरबा सासे सेंग्राया बेवहाय थाखा मोननानै एटलिस्ट मानसि जायोब्ला जोंबो गोजोननाय मोनगोन सोरबाया एसेल' सहायनांगौ बेवहाय जुदि बेखौ सहाय होनानै गभर्नमेन्टआ जौगाहोनो हायोब्ला बे जोंनिनो धोन जोङो क्रर सोरबा माबा मोनसे मावनानै क्रर जानायखौ जोङो मेगनबो साजाया जोङो मेगन सानाय गैया समाजाव बिथांमोना जाथों माहाजोन जाथों माबा मोनसे लाइफआव एस्टाब्लिश जाथों जों बेखौसो लुबैयो जाहाथे जोंनि समाजा बिसोरनिफ्राय आरोबाव फिन खामानि मोननानै थांनानै थानो हायो सोरबा सासे मानसिया जौगानो थांगासिनो दं माबा मोनसे 4 लाख मोननानै बेजोंनो थांनानै थानायनि लामायाव फैगासिनो दं बेखौ माखासे एन्टि ससियेल एलिमेन्ट्स होननानै बुंगोन आं एन्टि ससियेल एलिमेन्ट्स बिसोरो बे एन्टि ससियेल एलिमेन्ट्स खाराब माइना थायोब्ला जोंनि समाजा बोरै जौगानो इनकारेजसो होनांगौ दा नोंथांमोना मोजां जाबाय धर्ज हम ओरै बिदिसो बुंनांगौ दिनै थुनजुलायनानै मोनसे समाजखौ दिनै बायफ्लेहोनो नागिरनाया बे एन्टि ससियेल एलिमेन्ट बे कारापसनाव गोग्लैगोन वान अफ दा कारापसन अफ दा माइन्ड
बेखायनो जोङो आं समाजखौ खावलायदों जे जों समाजखौ दानोब्ला मा नांगोन जोंनो पिसफुल मोनसे परिबेस नांगोन आरो घटना बा जाथायखौ बुजिनांगोन जों मा मावनो नागिरदों बा बेखौ सापर्ट खालामनांगोन अब्लासो समाजा मोजां फैगोन आरो जायफोरा बुंबाय थाथों सैमा फाग्लाया अरोब्ला रायजो राजा बेखौ होसोनानै माबाखायोना माबा मोनसे बेखौ समाजनिफ्राय होखारनो नागिरखायो दा सैमा सोंबाय थानाया फाग्लाब्ला बेखौ समाज जागोन नंगौना नङा दा बेबायदि जानानै दं जोंनाव समाजाव मोनसे बै समाव गिलु बालु बारहावा दंमोन जे NDB होनबानो बयबो गोजांस्रिवजोबोमोन दिनै बेखौ जोङो सिन्था खालामनानै जों दैदेनगिरिफोरा सिन्था खालामनानै सान्थिनि गेजेरजों दिनै सुक्ति खालामनानै गथ'फोरखौ दिनै 4,000निबो बारा जोङो मोनसे पेकेजनि गेजेरजों जों होनो नागिरदों ओमफ्राय बेयो एड्स ग्रान्ड इन एड्स अननानै होनाय जे NDBआ नंगौ थारैनो बेनि थाखाय जुजियाखैमोन जोंनि जाथिनि थाखाय जोंनि आइ आफा बा जोंनि बिदा फंबाया भबिष्यताव गोजोनै मोनजालाङो साफ्रोमबो NDB लिडारा बेखौ बुंगोन आरो साफ्रोमबो NDB सिलाय लाग्राफोरा बुंगोन नाथाय दिनै बाथ्राया मानो बेबायदि ओंखारदों दिनै मानो ओंखारदों आसरित नांदों नों मोनाखै नोंनि बिदा फंबाया साखरि मोनथों माबा मोनसे गोजोन परिबेसजों मावनानै जालांनो हाथों जों बेखौसो लुबैदोंमोन दा बेखौ मोनसे माइन्डआव लाबोफिननानै जोंनि जिनोखि जांख्रिथायारि लोगोफोर बिथांमोनखौबो आं बुंदों जाहाथे जोंनि सेल्फिश मटिभजों बा समाज दानायाव बेबायदि गाज्रि थुलुंगानायजों जाहाथे बुङा आं बेखौ खावलायनाय थाबाय आरो जों मोजाङै मोजां समाज दानि बे समाज दानायाव बयनिबो सहाय नांगौ हारसिङै हाया बयनिबो सहाय नांगौ बे बुंनो हानाय मानसिफ्रानो जुदि मोजां कनसेप्टजों बुङोब्ला जोंनाव मदद खालामगोन बे रावानो जोंनो संसाराव बा समाजखौ थांना थानायनि बा हारिखौ थांनानै थानायनि खामानियाव बा बेबायदि आदबाव जोंखौ हेफाजाब होगोन बेखौनो आं खावलायनो थाबाय बेबायदि जाहाथे इलिगेल बाथ्रा आरो एन्टि ससियेल एलिमेन्टसफोर बाथ्राखौ बुङालासे बा थुलुंगा होनो नाङा बेखौ खावलायनो थाबाय